गुफुर हालामनिफ्राय एक्स बेल्टिनिफ्राय जेब्ला बेल्टिनि सोमावसारनाय समाव गावनि आगोमा जिउखौ गुवाहाटी बायदियाव गावनि जिउखौ बमजों थैफानो हानाय रेकर्ड दं। महिलाৰ নেতৃত্বত BLTত যোগদান কৰিছিল আৰু BLTৰ শোণিতপুৰ জিলাৰ কনভেনৰ হিচাপে তেখেতে কাৰ্যনিৰ্বাহ কৰিছিল। सानसे समनि हाग्रामा महिलारि सारनि राइट हेन्ड गुफुर हालामनि नेरसोन बसुमतारिया बे संसारनिफ्राय नागारलांबाय। गिबियावनो दिनैनि बे भिडिअखौ हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखि बिथांमोना नुफ्लाङोबा जाहाथे हाग्रामा सारा खोनानो मोननाय बायदि। इलेक्शन जिकी मन्त्री जिकी मैं जीवनत इमान फूर्ति पा नासिलो आजिर दिनटुत मैं जिमान फूर्ति पाइছো। करबात कले पिस्तल पुआ कथा कले मानुहर कथा पुलिसे लिखि लिखि लैसिले जे हिमंत आहिसे अमुक आहिसे विभिन्न धरणे पुलिसे लिखे। गिबियावनो दिनैनि बे भिडिअखौ हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखि बिथांमोना नुफ्लाङोबा जाहाथे हाग्रामा सारा खोनानो मोननाय बायदि। गहपुर हालामनि एक्स बेल्टि नेरसोन बसुमतारिया बे संसारनिफ्राय नागारलांबाय। गावनि नखर गावनि आंगो लोगो बे समायना संसारनिफ्राय जोबथा हां बोलांबाय। भलन्टियार आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन। एक्स बेल्टिनि सोमावसारनायाव गावनि बिबानखौ लानानै जोबोद गोख्रों बिबानखौ लानानै खामानि मावबोदोंमोन आरो लोगोसे एक्स एनडिपिनि सोमावसारनायाव मरेल सापर्ट होबोनाय नेरसोन बसुमतारिया नाथाय अबथिरा गावनि आगोमा जिउखौ बे संसारनिफ्राय नागारलांबाय। जाहाथे हाग्रामा महिलारि सारा बिथांनि जोबथा हां बोनायाव नुजाथि हैनो हायाखैबाबो जाहाथे सारादुआव हाग्रामा महिलारि सारा जाहाथे नुजाथि होयो बिथांनि नखराव एसे खबर लानो थाङो। मानो होनोबा आं बुंगोन दिनैनि समाव गहपुर हालामाव भलन्टियार आबसुनि सोमावसारनाय एक्स बेल्टिनि सोमावसारनाय एक्स एनडिपिनि सोमावसारनाय गेदेरमा रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो आन्दलनाव बाहागो लानाय आरो आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय खैफोद आफोदाव बिटिसि बिटिआरनिफ्राय गेदेरमा दैदेनगिरिफोरनिफ्राय मान होनाय जों नुवाखै। गहपुर हालामनि बिर जोहोलावफोरखौ बिटिसि बिटिआरनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जिबायदि हेफाजाब मदद होनांगौ जों नुवाखै। बेल्टिनि सोमावसारनाय बिथांमोनखौनो जा भलन्टियार आबसुनि सोमावसारनायावनो जाय जोहोलावफोरखौ हेफाजाब मदद जों होनाय नुवाखै। एक्स एनडिपिनि बिथांमोनखौ हेफाजाब मदद होनाय जों नुवाखै। नाथाय बेल्टिनि सोमावसारनायाव गहपुर हालामनिफ्राय गावनि जिउखौ बम लानानै सुइसाइड जानो हानाय गहपुर हालामनिफ्रायबो बेबायदि रेकर्ड लानाय दङ। गहपुर हालामनिफ्राय एक्स बेल्टिनिफ्राय जेब्ला बेल्टिनि सोमावसारनाय समाव गावनि आगोमा जिउखौ गुवाहाटी बायदियाव गावनि जिउखौ बमजों थैफानो हानाय रेकर्ड दं। आरो भलन्टियार आबसुनि सोमावसारनायाव गहपुर हालामाव गावनि जिउखौ दान होनो हानाय रेकर्ड दङ। एक्स एनडिपिनि जाय बिर जोहोलावफ्रा बांलादेश बर्डाराव आर्मिफोरनि आखायाव गावथारजानाय गहपुर हालामनिफ्राय गावनि आगोमा जिउखौ बर' हारिनि थाखाय आर्मी पुलिसजों गावनि जिउखौ बावसोमनो हानाय बेबायदि रेकर्ड दं। नाथाय सोरबा बेल्टिनि सोमावसारनायाव जायफोर बाहागो लानाय भलन्टियार आबसुनि बाहागो लानाय रायजो राजाफोरनि बाहागो लानाय आरो आबसुनि सोमावसारनायाव बाहागो लानाय एक्स एनडिपिफोरनि सोमावसारनायाव बाहागो लानाय गहपुरनि जायफोर बिर जोहोलावफ्रा बिटिसि बिटिआरनिफ्राय बेमार सेमार जाबाबो हेफाजाब मदद होनाय जों नुवा आरो अबथिरा गावनि नखरखौ नागारनानै गावनि आंगो लोगोफोरखौ नागारनानै अबथिरा जिउ नागारनाय समावबो बिटिसि बिटिआरनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि मान होनो थांनायखौ जों नुवा। जोबोद दुखुनांथावना। যোৱা 1973 চনৰ 25 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে এই গাঁৱতেই স্বৰ্গীয় বিৰাজমোহন বসুমতাৰীৰ সন্তান হিচাপে জন্ম লাভ কৰা স্বৰ্গীয় নেৰসন বসুমতাৰী ছাত্ৰ কালৰ পৰাই সমাজ তথা সংগঠনৰ লগত জড়িত হৈ আছিল। তেখেতে ক্লাছ 10 পঢ়া সময়তে উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ নেতৃত্বত যি পৃথক ৰাজ্যৰ বড়োলেণ্ডৰ আন্দোলন হৈছিল
সেই আন্দোলনত আপচুৰ এজন আঞ্চলিকৰ সহকাৰী সম্পাদক হিচাপে কাৰ্যনিৰ্বাহ কৰিছিল। তাৰ পিছতেই 1988 চনত তেখেত সেই সময়ৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ স্বেচ্ছাসেৱক বাহিনী ভলণ্টিয়াৰ ফ'ৰ্চত তেখেতে কনভেনৰ হিচাপে দায়িত্বভাৰ গ্ৰহণ কৰিছিল আৰু সেই দায়িত্বতেই থাকি 1993 চনলৈকে যেতিয়া বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ লগত কেন্দ্ৰীয় BSc একৰ্ড হৈছিল, সেই BSc একৰ্ডৰ পিছত তেখেতে 1993 তেখেতে স্বেচ্ছাসেৱক বাহিনীৰ পৰা চৰকাৰৰ ওচৰত আত্মসমৰ্পণ কৰিছিল আৰু বড়োসকলৰ স্বাৰ্থ পূৰণ নোহোৱাত এই অঞ্চলৰ BScত অন্তৰ্ভুক্ত নোহোৱাত 1996 চনত যেতিয়া BLT জন্মগ্ৰহণ কৰিছিল, সেই BLT জন্মগ্ৰহণ কৰাৰ সময়তো তেখেতে 1998 চনত তেতিয়াৰ হাগ্ৰামা মহিলাৰ নেতৃত্বত BLTত যোগদান কৰিছিল আৰু BLTৰ শোণিতপুৰ জিলাৰ কনভেনৰ হিচাপে তেখেতে কাৰ্যনিৰ্বাহ কৰিছিল আৰু BLTৰ কনভেনৰ হিচাপে কাৰ্যনিৰ্বাহ কৰাৰ পিছত এটা উগ্ৰপন্থীৰ যি আন্দোলন, সেই আন্দোলনত 6 বছৰ একেৰাহে কাৰ্যনিৰ্বাহ কৰাৰ পিছত 2003ত যেতিয়া নেকি BTC চুক্তি হৈছিল, সেই চুক্তিটো তেখেতে আত্মসমৰ্পণ কৰি সেই সময়ত শাসনত থকা চৰকাৰৰ লগত সহযোগিতা আগবঢ়াই এই অঞ্চলৰ যথেষ্ট সামাজিক কামত তেখেতে জড়িত হৈ আছিল। আজি সেই হিচাপে BLT যিটো ৱেলফেয়াৰ এছ'চিয়েশ্যন তাৰো তেখেতে সভাপতি হিচাপে কাৰ্যনিৰ্বাহ কৰিছিল আৰু ইয়াৰ পিছতে তেখেতে অৱসৰ লৈ নিজৰ পৰিয়ালৰ আৰু নিজৰ কাৰণে কিছু কাম কৰিবলৈ আগবাঢ়িছিল। কিন্তু দুৰ্ভাগ্যবশতঃ আজি তেখেতে ইমান দিন কাৰ্যনিৰ্বাহ কৰাৰ পিছত অকালতে 51 বছৰত তেখেতে আজি ইহলীলা সম্পন্ন কৰে আৰু মই জনাত তেখেত এজন খুব সহজ সৰল ব্যক্তি আছিল আৰু তেখেতৰ আজি বিয়োগত আজি দল সংগঠন সকলোৱে দুখ প্ৰকাশ কৰিছে আৰু আমি এই সুযোগতে আমি পৰিয়ালবৰ্গক তথা তেখেতৰ বিদেশী আত্মাক চিৰশান্তি কামনা কৰিছোঁ।